गिबियावनो खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि एनिथिं रादाब इउटुब चेनेलाव। लोगोसेनो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट साबस्क्राइब बानायना होबानो जाबाय। भारतनि मुंदांखा इन्डास्ट्रियेलिस्ट टाटा ग्रुपनि चेयारमेन रतन टाटाया मैयानि दिनाव रुंसारि जाबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथाङा गोबाव समनिफ्रायनो लोमजानानै दंमोन, जायनि थाखाय रतन टाटाया मैयानि दिनाव मुम्बाइनि मोनसे हस्पिटालाव 86 बोसोर बैसोआव रुंसारि जाबाय। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय थोनगुरि गामियाव गिख्रंथाव जाथाय। हरनि समावनो 11 दाननि गथ'खौ हाग्रानि मैदेरा बुथारनानै गालांदों। जाथायनि सोमोन्दै मोजाङै मिथिनो मोननाय बायदिब्ला हरनि समाव रायमना माहारियारि पार्कनिफ्राय आदार नागिरनानै ओंखारबोनाय हाग्रानि मैदेरा गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय थोनगुरि गामियाव फैना न' बां सिलिंखार खालामनायजों लोगोसे रिंखां बसुमतारीनि 11 दाननि फिसाज्ला महादेब बसुमतारीखौ जिउ फोजोबनानै गालाङो। दुखुनांथाव बाथ्रा दि थोनगुरि गामिया दिनैसिमबो जौगानायनि मोखांखौनो नुनो मोनाखै। जाय नखराव दुखुनांथाव जाथाया सोमजिदोंमोन, बि नखरा फिसा सायला लुनानैसो थायोमोन। न' बां लुनो थाखाय सरकारनि जेबो अनसुंथाइखौबो मोनाखै। बेबादि न' बाङाव जेबो रैखाथि गैयैनि थाखायनो 11 दाननि गथ'आ अबथिरा जिउ जोबनो गोनां जाबाय।